फां फुं भिडिअ होनानै कमेन्ट सेक्सनखौ अफ खालामदों होननानै दा सानदे सनाफोर आं रावखौबो गिनानै जेबो खालामाखै ओमफ्राय आंहा दाख्लै गेंटकआव बोरायखौ लोगो हमनो थांनाया अमा जानानै गरम बारा जाबाय होननानैसो बुंजागुलायदों बोरायजोंनो फमाननो खुलुमबाय सनाफोर आंनि गोबां लयसिनाव थामखौ फिन खेबसा बारलायबाय सोरबा जेव जेव भगबाननाय महर लाना सनाफोर दामुगै बेनिफ्राय फुंनि आङो ओंखारबाय आरोना स' बहा थांनो ओंखारदों नायलांबाय थादों ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आरोना सनाफोर स' आंनिखौबो फुराय नायलां आंबो नोंथांमोननि जाय भिडिअ हगारदों फुरा नायलांगोन आरोना सनाफोर स' माने सनाफोर आङो बेदर लायनो नागिरदों फुजि कृष्ण खाथियाव रावबोला बेदर दानो नालायथो स' जोंहा बेनो सबसे खाथिसिन जायो दामाबो बेहाय एसे मोजां स' आं लायनो नागिरदों आरोना सनाफोर बेखौनो ओमफ्राय जायामोन आङो ओमफ्राय आं आलासि फैनो नागिरदों स' सोर फैनो नागिरदों नायलांबाय थादों नोंथांमोना मोनफैबायानो आङो लानानै फैबाय सनाफोर आधा केजि टमेट' पवासे संहैनोसै आरोना माने बिखुनजो बिमा फैनो नागिरदों आंहा फैगासिनो दङ माने फुङाव ओंखाम जालाङा होन्दोंमोन गावनो ओमफ्राय आरो ससेयाव हर खालामनानै खिथाहरबाय ओंखाम उखैनाय मोनबाय आं होननानै स' आं खारबोब्रबनांबाय आरोना स' दालि रुनानै फैखाबाय संहैनोसै थाब जानानै थांफिनगोन नालायथो हर थाखाया बेदर जानायनि टारगेट गैथ'वामोन आरोना आङो हरैनिफ्राय फैनानैहाय जाखायाखैनो खनसेबो दिनै सानब्रै जाबाय ओमफ्राय आं सप्तासेसो थानानैसो जानो नागिरदोंमोन आरोना माने नानिनाबो देहाया बारा थिग नङाना स' दिनै संबाय नालाय आरो माथोबावना जासिगोन आरो मालायफोरनि गिदिर गिदिर बिल्डिं लुनायफोरखौ नुबाथाय आमाय थुख्ल'फ्रानो थोर थोर मावजोबोहाय आंना सनाफोर जाम्बि जाम्थिनो सौफैफिनबाय बिमा फिसाहाय गुगु गागानो बेखौ बेसेबां बारनानै लाबावनो मा मोनफैनायानो माबा आन्दायलाबायबायसिनो रिक्सावालायाबो बर'खौ मोनाखै गोदाव सोरावसो बबेथिंबा थांलाबायबाय र' आं एसे नायस'हैनो लामाखौनो खिथाहरबो मिन्थिया दा रिक्सावालाखौनो बुनानैसो हरगोन आं दा रागायानो बिथांमोना एकदम गेद्दा गेद्दि आन्दायनानै सौफैबाय आरोना ओइ बे बिथाङा गेटखौनो पात्ता मोनाखै आरो ओंखारबाय थाग्रायानो थासो मानसिखौ आरो माइयाथ' फैनाय जाखाया बांद्राय आन्दायनानै गिदिं गिदा एकदम जेने थेने सौफैबाय बिथांमोना नानि आबैया आन्दायदो सना ओमफ्राय आंना ओंख्रिया जेने थेने मोनबाय ओंख्रिया नै दाउ बयलारखौ एकदम गोरान एवबाय आङो टमेट' होनानै फान्थाव एवबाय नै ओमफ्राय लायराय होनलाय फान्थावआव एसे खामस्रोलायबाय थाइस्ल'दोंमोन दालि ओंखाम सोब हजम दै जाजोब्बाय 12ता जालायबाय आरोना थाब जानानै थांसैनो ओमफ्राय बाबुआबो दिनै 12:30 गगोन स' जेने थेने ग्रोब लोगो मोनलांथोंसै जायै लोङै थांथोंसै आरोना खुरनानै होग्रोनोसै आङो बिलोगोखौ लोगो मोननानै दिनै एकदम मालाय गावहासो आस'नो नानि आन्टिखौ मोनबाय इसोर खेस्रा आबैजों मा जादों चक्लेटबो जायो मामबो जायो आमोनदो मा मोनदो सना न'नि माइरं ने न'नि माइरं गाखोदो थांसै बालाय ओइ थांफादो नोङो बेखौ थांफिनजानो गिदों बिलोगोखौ आबैनिसो इयो आन्टिया थाङाथ' एलाय थैखागोनसो बे गथ'जों नुबाय ओइ फालाया त'जों ओइ फालाया टाटा जा आनबि आइदै थांदो होमबा माया फैदो थाङा फैदो आनसिया मोनदा थांसै फैदो फिसौलाया दसेल' लोगो मोननानै अबेबा साइकेल सलायनोसो उरायलांबावबाय आरोना जारलायानो लाजिया हाय फैदो फै गोबाव जाबायना नानियाबो दिनैसो एसे मोजां मोनखादों आरोना आरो गावनि गेलेग्रा लोगोखौ मोनबाय खुसियानो लाजिया दिनै बेनिफ्राय आंहाबो दासो एसे रेहाय मोनसिगोन आरोना सनाफोर मा होनो खर' माथायानो नै डेन्ड्राफ जाजोब्बायमोन आरोना आङो एकदम नै मायदि लेजेरलायो लोबनानै लानोसै आंबो ओमफ्राय ओंखामा आंबो जाखांबाय जेने थेनेनो बेबो जाथोंसै ओमफ्राय दाउ बयलारसो जाहैबाय आरोना आङो अमा जाबाथाय जाबाय अमासो जागोन होन्दोंमोन सनाफोर ओमफ्राय माने सनाफोर बिना खारन ओरैनो फैया आरो माइयाबो ओमफ्राय फैनाय नङामोन एबारबो आङो थां जाबाय थाखादोंमोन दाख्लै माइरं थाइरं लायनांगौ ओमफ्राय बे गथ'खौबो लायनांगौ होननानैहाय ओमफ्राय आंथ' नानि लोमजानानै थांनो हायासै खामानियानो आं खिख'नो हालायलायासै ना ओंखायनो बिफाया होनहरबाय खोमा हैब्रबदो होननानै ओमफ्राय आं दाख्लै सोंहरबा गुसुखाय गावबो फैनो बादोंमोन बुरि मानसिना बायो बिसोरबो ओमफ्राय दा बिफाया होनहरबाय खोमा हैदो होननानै ओमफ्राय होफैबाय आरोना ओमफ्राय होफैबाय माने माखौ होफैखो गथ'खौ लाबोबाय ओमफ्राय नै माइरंखौ लानानै फैबाय आरो
नैबे दाख्लै आङो न'आव थांनानै लामनाय मिलाव हैनाय गुगागा माइरङा सनाफारिखौ लानानै फैबाय आरो नैहाय दुंग्रासे सोखाबाय आङो लाबोस्लाब मोनि ओमफ्राय नैबे एसे दंबावो आरो एसे गोबाव जानोसै ओमफ्राय नैबे जिफोरा मा लेथेर फेथेर खनानै दोनदों साननाङा माने फिसालानि फिसा जानाय गोजा सोरनो हरनो सोरनो मानो जानानै बेयावनो दङ आरोना जियानो खम जारला आंजोंबो एबारना गथि गथि जब जब जाबाय थानोसै आरोना एकदम आं माइरं बायनांगौबाथाय गाबनो ओंखारलायो आरोना जोङो जन्मनिफ्रायनो माइरं बायनाया मा बुस्थु मिन्थिफेरा आरो कन्ट्रलनि माइरंबो जोंहा मोनखायामोन आगोलावबो ओमफ्राय बेखौबो मिन्थिखायामोन आरोना जास्ट न'नि माइरं माइ लामनानै मिलाव हैनानै जावनानै मोनजानाय बुस्थुखौसो जोङो मिन्थिखायोमोन स' खाराब मोनो आङो ओमफ्राय आं एसे बायनानै जानांबाय दा लायस्लाबनो हायियावबो स' दा लाबोबाय नालाय जानोसै आरो आलु बाथोनजोंबाबो जब जब फान्थाव सावनायजोंबाबो जब जब ना मा होनो सोनाफोर न'नि माइरंबाथ' आरो जेबो नांलायाना गोथावनो स' दिनै बेखौनो संबाय आङो आवगोलनि कन्ट्रलनि फुराना बुख्रा मोजां मोननायसो दंखायोमोन एसे मैया मोनायाव बेखौनो जादों फिसालाया जि रागा जोंलायनाय मा ओंखाम गोथाव नङा होनलायनाय आरोना ओमफ्राय संबाय आङो दिनै लाबोनायखौ ओमफ्राय मायाबो जानानै थांबाय आरोना ओंख्रियाथ' बे सिम्पोल बेखौनो मोनजालांखाबाय गावहा फुङावनो ओंखाम जागोन होनबासोमोन आङो लेंहरनाय समावहाय बुंनाय समावहाय होमबासो आं एसे मोजां लायनानै दोननो हागौमोन स' बाजाराव थाङासै नालाय खाथियाव जा मोनो बेखौनो लायबाय आरोना आं माने अमा बेदर जाहोहरनो सानदोंमोन ओमफ्राय हजोंहाय जोंना अमा खाथियाव मोनलाबायाना अमा बेदराहाय ओमफ्राय बयलाराथ' मोनखायो ना बयलाराथ' मोनखायो जेरावबो ओमफ्राय आंहा दाख्लै गेंटकआव बोरायखौ लोगो हमनो थांनाया अमा जानानै गरम बारा जाबाय होननानैसो बुंजागुलायदों बोरायजोंनो अफमाननो ओमफ्राय आं मालाय बोरै बुंजाया जानो मा होनो बे एथ' थान्दायाव हजोंहाय टेक्सिफोराव गाखोबाबो माने मानसिफ्रा मालाय खोरखि थोरखि मारिफबनानै गुदुं एसि होनानैसो गाखोयोना ओमफ्राय आंहा मा मिन्थिबाय खोरखि खुलिनांगौ फुरा आधानि बारा खोरखि खुलिनांगौ जेकेटफ्राबो ओमफ्राय सेन खेवलायनांगौ ओमफ्राय आं हाया माने एकदम एसि थेसि खोरखि मारिफबनाय बुस्थुबाथाय आं हाला आंनो बार गुसु नांगौ माने ओमफ्राय बेस्रा उननि सिटआव जिरायनाय बा आंजों जिरायनायफोरा खोक होनलायनाय गोजांबाबो ओमफ्राय आंनो खुलाखौनो नांबाय थागौ आरोना एकदम लागि आं सुहाबलांजोबगोन गुसुखौ सैज्य हायो आङो ओमफ्राय बे एकदम गरम हाव हाव बोरैबाखौ आं सैज्य हाया आरोना स' ओंखायनो होनजाबाय आङो अमा जानाया आंना बारा जाबाय ओंखायनो नोङो गोजांनोबो रोंला मानोबो रोंला होननानै अफमान होजाबाय जि मिनिनानै थैगोन आरोना ओमफ्राय खिन्थु सनाफोर अमा जाबा गरम मोनखायोबो ना बेखौ जों थान्दा दिनाव बारा हमनो हाया खिन्थु गरम बोथोराव आङो हमनो हाथारो दे जि दिनाव अमा जादों सानफोराव मोनायाव गोलोमदै गनायफोरा बारा जायो दे आं बेखौ एकदम पाक्का बिश्वासखा अमा जि दिना जागोन बे दिना गरमनाया बारा जागोन नोंमारगौबो स' आंनाबो बिनि थाखायसो नामाथाय अमाखौ एसे खराबो जायो नालाय आङो ओमफ्राय गोजांनायफ्रा खम आरोना आंना सनाफोर दिनै एसे सान्थि खर' लोबनानै लानोसै आं नै आयौ खयदिन जाखो आं खर' लोबनो मोनिया लाजाला नै ओइ माबा गेंटकनिफ्राय फैनायनिफ्रायनो आं खर'खौनो लोबनो मोनाखै दुगैनाया दाख्लै जेने थेने खनसे लुस्र'दों दिनै लोबनोसै दुगैनो हानाय नङा लोमजाजानो गिनांगौ दुगैनायालाय गोजाङा दुगैखांबा ओमफ्राय नोंसिनि खानायफ्रा मायदि गयो आंना बिराद खानाय गयो आरोना नै सोरबाफोर आं बायदिथ' जेव जेव खानाय गजादोंबा खिथाहरलाय नोंसोर मा माजों मा फुयो मा माजों हामो अयथासार मोनबाय आङो नै खानायाथ' सामफ्रामबो खानखाया आङो थाव फोननानै लादोंमोन मैया बे खानाय गनायनि सोरनावबा सलुसन दंबा खिथाहरलाय मानसिफ्रा माथो मोनसे खिथायो ओमफ्राय आंनो प्रुफ मोनथारनायखौसो नांगौ आरोना एकदम आंना बेजों गवाखै होननाय प्रुफ मोननाय डेनड्रफखौथ' आङो मा खालामबावनो डेनड्रफा आगोलाव आंना हेड एन्ड शल्डारजों बिराद मोजां खारोमोन दा एथ' हेड एन्ड शल्डार बिफाया अरिजिनेल लानानै फैलायनाय केन्टिनिफ्राय लाबोलायनायखौ आङो थेमासे फोजोबबाय डेनड्रफानो खाराखै आंना सनाफोर आरो खानायासो नै हफा हफा गदेरलायबावो नै मा होनबावनो बुरायनायखायसो बिदि जाबाय नामा आंबो ना अमाफ्रासो बारा जानानै बिदि जाबाय ब्रुं गजोबलांसिगोनसो बायदि मोनलायलांबाय आङो नै गैला नै लाजाया जि खानाय गयो थैगोनसो खर'खौनो एसे लोबनानै लानोसै आरोना सनाफोर आङो नै बोराय लाबनाय सानसिल्क सेम्पु बारा गैला नै सेप्ता जालायबाय माबालायनाय एथ' फुबाय आङो थेवबो आंनि डेनड्रफफ्रा खारा आरोना एडभार्टाइसआवलाय माथो मोजां होयो ओमफ्राय आंना जेबो खामानि जायासै एबार आगोल सिख्लायाव खारोमोन दा बोरैबा बारा जालांनाय बायदि जाबाय डेनड्रफानो अयथासार फाबफ्रासो बारा जालायलांबाय नामाथाय ओरैनोथ' रावखौबो थगाया आङो एनिवेज सनाफोर दिनै खर' लोबनोसै आं नानिया बेजों थाबायना आं एसे फ्रि बायदि मोनबाय दासो एसे बजाखौ एसे बोख्लायनाय बायदि मोनबाय आरोना आङो सनाफोर मा खालामनो उफाय गैया एकदम नोंजों जुदि सारा दिन फिसाया चिपकिनानै थायोबा खेंखायबाय थायोबा लोमजाज्रोनाय जानानै थायोबा ना नों खामानिसो मावनो ना मानो आरो आं दिन बा दिन नोंथांमोननो आपडेट होखागासिनो दङ आंना हालोदा मा जागासिनो दङ खुनु लाखोमानाय मिसा बुस्थु जेबो गैया आरोना ओमफ्राय दिनै बांद्राय हेभि खामानि गैया जि सुनांगौबो गैयामोन नालाय
बे बाल्थिं फिसायाव एसे दङ सुहैफानोसै आरोना आङो फिसाजोनि मैया चेन्ज खालामनाय ओमफ्राय दिनैनि आंना फुंनिफ्राय खामानिफ्रा बेफोरनोमोन ओमफ्राय मायाबो फैदोंमोन ना नोंसोरनो आं देखायखाबाय थांबाय ओमफ्राय सनाफोर भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो साननो नांला मा जाब्रा जुब्रा भिडिअ खालामदों बास सामफ्रामबोनि आंनि जालांबाय थानाय खामानिफोरखौसो देखायो नालाय आङो स' आंना दिनैना बेनोमोन सनाफोर सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदोलाय बेनिफ्राय आंजों मिलायथारोबा सोरनाबा घटनाफ्रा कमेन्टआव लिरना हरदोलाय आंना बेबायदिनो हालोद होननानै सनाफोर जेबो नङा बेनिफ्राय आङो मोनसे खोथा मैया मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना आङो भुमिका पिक्सार लागायलायनायहाय बेनिफ्राय बियो आंना कमेन्टआ अफ जाबाय थादों ओमफ्राय आङो गुगोलाव सार्च खालामनानै नायदोंमोन बिरादनो ओमफ्राय मोनदों आरो आङो मा होनो गथ'फोर फुरा भिडिअआव आं नानिखौ लानानै बानायदोंना ओंखायनो बे किड्सनि भिडिअ बायदि जाहैबाय नालाय ओंखायनो आंना कमेन्टआ अफ जादों आरो सनाफोर ओंखायनो आङो बेखौनो साननानै लाबाय आरोना आइलु इला बारा मिन्थिया आं मोनथाम मोनब्रै भिडिअ नायनानैहाय गुगोलाव सार्च खालामनानै नायनानै बिदि मोनदों आरो आं बुंनायफोरखौ ओमफ्राय बेनो जानो हागौ खोमा ना नंगौना नङा आं मिथिला बास कमेन्टआ अफ जादों आं अफ खालामनानै दोनाखै आरोना सनाफोर अट'मेटिक अफ जाबाय थायो अन खालामबाबो अफ जाबाय थायो आरोना सनाफोर स' थेंक इउ स' माच लाइक कमेन्ट खालामना गालांदो गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारनानै गालांदो मोजां मोनथारदोंबा शेयार खालामना होदो आरोना सोरनाबा स' थेंक इउ